BTR UPPL 100% एब्सोल्युट मेजरिटी लानानै सरकार दागोन बे 100%। दा बेनिखायनो सोर मायाव थाङो सोर बबे राजखान्थि हान्जायाव थाङो बे बिसोरनि निजा बाथ्रा। किन्तु 2025 मायथाइयाव UPPL सरकार दागोन बे जोंनिया फाइनाल। जेनबाय रिसेन्टलि सिटलि बाय इलेक्शनाव बेयाव जेनबाय बबे मोनसे बिसायख'थियाव BPF हान्जाया देरहानो हादों। डेफिनेटलि BPF हान्जाया दिनै गैला। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव आरो दरं गाजुलि ब्लक UPPLनि अर्गेनाइजिंआव दिनैहाय बेवहाय 800 सुबुंफ्रा UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै UPPL हान्जायाव जइन जादों। बेनि गेजेराव गोबां BPFनि सुबुंफोर दङ, गोबां ससियेल वार्कारफोर दङ, गोबां फोरोंगिरिफोर दङ। दा जोंहा बलराम बर' सार बिथांजों लोगोसे गोबां सिनियर मानसिफ्रा सुबुंफ्रा दिनै UPPLनि हान्जायाव दिनै जइन जादों आरो जों बिथांमोनखौ बरायदों। UPPL हान्जानि जिखिनि खान्थि, जिखिनि रायजो राजाफोरनि फारसे अनसायनाय आरो रायजो राजाफोरनि फारसे जि गोग्गो खामानि मावनाय आरो गोजोन जि थासारि लाबोनाय बेखौ मोजां मोननानै दिनै UPPL हान्जायाव रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै जइन जादों आरो जाबावगोन। बे दरं गाजुलिल' नङा, गासै BTR ओनसोलाव फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां हाजार हाजार दिनै मा होनदों गुबुन गुबुन हारि हारिसानि रायजोफ्रा UPPL दोलोआव जइन जानो थाखाय रेडि जागासिनो दङ। खोनानो मोनदों, जोंबो नुदों, नोंथांमोननि निउसनि गेजेरजों नुबाय थादों। जिहेथु बेबो सासे सुबुं, बेहाबो राजखान्थियारि माखासे निजा स्ट्रेटेजि थागोन, निस्सय थांनोबो हागौ, बे बिथांनि बाथ्रा, जोंहा बेजों जेबो लोब्बा गैया। 2025 मायथाइयाव जोंनि जि BTR UPPL 100% एब्सोल्युट मेजरिटी लानानै सरकार दागोन बे 100%। दा बेनिखायनो सोर मायाव थाङो सोर बबे राजखान्थि हान्जायाव थाङो बे बिसोरनि निजा बाथ्रा। किन्तु 2025 मायथाइयाव UPPL सरकार दागोन बे जोंनिया फाइनाल। BPF हान्जाया थांनाय बोसोरब्रै माने जोंनि सरकार दानायनि उननिफ्राय BPFनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमाया दानफ्रोमबो सरकार सिफायो। दिनै हाया, गाबोन सिफायगोन, समफोर सिफायगोन, माने सरकार सिफायनो होननानै दिनै मोनसेबो इलेक्शनखौ बिथांमोना देरहानो हायाखै। थांनाय MLA इलेक्शनाव दिनै गोबां जेनबाय, थांनाय जोंनि बाय इलेक्शनाव गोबां जेनबाय, MP आव जेनबाय, रिसेन्टलि सिटलि बाय इलेक्शनाव बेवहाय जेनबाय। बबे मोनसे बिसायख'थियाव BPF हान्जाया देरहानो हादों। डेफिनेटलि BPF हान्जाया दिनै गैला। बेखायनो जानो हागौ खाम्फा बरग'यारिया BJP आव थांनायनि थाखाय बिथाङा सिगांदों। माने हान्जाया माबा मोनसे थानायबाथ' थागौमोन, दिनै हान्जायानो जेबो गैला। BPF होननाय आरो BTR आव थानाय नंला। दा बेखायनो BPFनि माखासे सुबुंफ्रा, जायफोरा हान्जानि बिबानगिरिफोर दङ, थाबैनो UPPL आव हाबनो थाखाय आङो खावलायबाय।